Hey guys, Khulumbai nwngthang angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो एसे गावखौनो देलायहोनो फैदों आरोना नेल एक्सटेनसन खालामजागोन नालाय ओमफ्राय आं जि जायगायावहाय खालामजागोन जि सेलनाव खालामजागोन बेयावहाय आंहा फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स जागोन आरोना स बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन जे मोजां बानायो ना बानाया आरो नोंथांमोनाबो नुखागोन आं बुंलायलायनांगौ दरखारानो गैबावा स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, दायो जोङो केके टावारावहाय मोनफैबाय रिभाइभ हेयार स्टुडिअआवहाय ओमफ्राय लकेशना जाहैबाय बरा सार्भिस ओमफ्राय नै नोंथांमोना बेवहायबो नायनो हागोन आरोना बेवहाय लिरनाय दंखायो बरा सार्भिस गुवाहाटी स' फैदो दानिया आंजों नोंथांमोनाबो फैफादो ओमफ्राय नै आंना बिफोरावहाय खानाया माबोरै आरो दा आफ्टारनि लुकखौहाय नोंथांमोना नुनो मोनगोन थुदो दायो जोङो हेयार स्पा खालामनानै लानोसै रिजाल्टआ माबोरैहाय जायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन ओमफ्राय आंजों लोगोसे नानियाबो हेयार स्पा खालामजागोन आरोना खालामजागोन नङा ओमफ्राय नोंथांमोना नानिखौ दिनैहाय गोदान मोनसे अबतारावहाय नुनो मोनगोन गोदान मोनसे लुकआवहाय नुनो मोनगोन नोंथांमोना नायबाय थाजोबजासिम So guys, नोंथांमोनाथ' मिथिखायो आंना हेयार एक्सटेनसन लागायनाय दङ नालाय स' हेयार एक्सटेनसन थाबाबाबो आरामसे माने माबा खालामनो हायो आरोना हेयार स्पा खालामजायो ओमफ्राय नै नानिया बिराद बरियासे मालिस खालामजागासिनो आरोना माने मासाज खालामजागासिनो हेयार स्पा खालामबा हेड मासाज खालामो नालाय बिराद बरियासे होमबाना बिराद मोजां नाङो आरोना आरो हेयार स्पा खालामबा बिराद मोजां जाखायो खानाया नोंथांमोना मिथिखायो ओंखायनो मान्थआवहाय खेबसेबाबो खालामथारनांगौ आरो मोजां जायो स' बिथांमोना क्रिम लागायनानैहाय आरामसे हेड मासाज खालामगासिनो आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय बे जिहेतु मा होनो मेसिनावहाय लागायोना बेयावहाय दोनथ'बाय दसे बारा गोबाव दोना ओमफ्राय बेनि उनावहाय आरामसे वास खालामसिगोन वास खालामनानै आराम खालामना होसिगोन आरोना नै वास खालामखांनायनि उनावहाय अलमस्ट नोंथांमोना मोजां रिजाल्टखौनो नुहांखाबाय आरो दा आयरन खालामनांगौ दंबावो आयरनिं खालामबानो मोजां जाखागोन आरोना ओमफ्राय नै दाना नानिया बिराद जोहोलि खानायखौ सिननानै लाबाय आरोना माने बेना खानाया ओरैबायदि मोजां माने रोजा बिराद स्ट्रं ओमफ्राय जि थाबनो लावो ओमफ्राय बेनि थाखायनो बियो माने गुसुं लानो मोजां मोनोनो आरोना ओमफ्राय गुसुङा समायसिनोमोन नालाय खिन्थु आंना खाफालानो मोनदा आं गोलाव लानो मोजां मोनो ओमफ्राय आंना खानायानो बारा मोजां नङा मालाय जाय लानो लुगैया बेनासो खानाया जा मोजां ओमफ्राय आंना मोजां नङा मा खालामबावनो ना मोजां नङिखौबाबो दा आजिखालि जुगाव जोङो गोदोनि जुगाव जोनोम मोनासै नालाय बेनो धन्यबाद दानि जुगाव मा खालामनो हायो मा खालामनो हाया ना बेनि थाखायनो गोसोबायदि खालामनो हायो आरो स' दायो नाजागासिनो मोजां खालामनो बे आगैयाबो बर' बाक्सानि बिराद मोजां मोनदों आङो बिनि खामानिखौ आरो नोंथांमोनाबो मिथिखाबाय आं जेराव फैदों बिराद मोजां आरो नुखादों माबायसा जादों रिजाल्टआ देखायफैदों खानायखौ दंबावो हेयार स्पाया कमप्लिट जायाखै खामानिया दा नोंथांमोना एन्डआव रिजाल्टखौ नुगोन आरोना मोजां नुदों स' आङो बे आगैखौ बर'
माने लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय आरो लोगोसे इमान उन्दै बैसोआवनो जे मा होनो गावनो फाइनान्शियेलि इन्डिपेन्डेन्ट जानानै दङ आरो लोगोसे आखाइनि हाबा मानसिया रोंना थायोब्ला जेब्लाबो थैजासिम माने मोनजा रोङि बा दुखिया जानानै थायानो आरोना आखाइनि हाबा रोंनाय मानसिफ्रा स' आं बिराद मोजां मोनदों आगैखौ लोगो मोननानै बिराद माने हार्ड वर्क खालामो आरोना बेबायदिनो मावोब्ला आं मोजां मोनगोन गुबुनखौबो जुदि इन्टारेस्टेड बा आरोना ओमफ्राय गोबाङानो गाज्रि खोथाबो बुङोनो बे आगैया खिथादो आरोना आंखौ गुवाहाटियाव मावफैनायनि मानायनि माने गोबां बिदिनो बुङो नालाय मानसिफ्रा गुवाहाटियाव मावोबा गाज्रि खामानि मावो माबा मावो माखासे पार्लारफोरावबो थायो नालाय बेफोरबायदि खिन्थु आगै मोना इमान हार्ड वर्क खालामो बेस्रा ओमफ्राय बेबायदि बुंजाबा एसे दुखु मोनो खोमादां आरोना अभियासलि दुखु मोनखागोन खिन्थु माने मानिनो नांगोन आरोना गथ'फोरखौ बिराद मोजां खामानि रोंनानै दङ आरो जिरायना जे थायाखै बेनो धन्यबाद आरो न'खरावबो हेल्प हरनो हायो बिसोरो बिराद मोजां मोनदों आरो आङो माने लोगो मोननानै माने बेकार थानाङा आरोना दानि जुगाव दाना बिराद कम्पिटिसननि जुग जाबाय नालाय ओमफ्राय बांसिन मानसिफ्रानो मिसकनसेपसन दङ आरोना पार्लाराव गुवाहाटियाव खामानि मावोबा गाज्रि खामानि मावो नामा माबा नामा उमुक तुमुक ब्ला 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 बिदि सानो आरोना खिन्थु बेबायदि नङा माने माखासेयाव थायो खिन्थु गोबाङावनो थाया मानो होनोबा दानिया एसे स्ट्रिक्ट जाबाय नालाय स्ट्रिक्ट जानांगौबो मानो होननानै बुङोबा बिसोर साफा सानै गाज्रि खामानि मावनायनि थाखायनो इमान हार्ड वर्क खालामनानै बिस्राफोरा मावनाय मोजां खामानि मावनायावबो बुंजानांगौ गोनां जायो आरोना स' द्याट्स नट फेयार नङा होमबा Hey guys, आंनाबो जोबथारसिगोन आंना एसे गोलाव नालाय बेखायनो टाइम लादो स' जोबथारसिगोन आंनाबो एक्साइटेड इज Hey guys, my name is Gemsri Daimari. So আজি মই আহিছো হেয়াৰ স্পা কৰিবৰ কাৰণে আপোনালোকে দেখাই পাই আছে লোগো মোৰ বেকগ্ৰাউণ্ডত thibai হেয়াৰ ষ্টুডিঅ'ত আহিছো মই আৰু লোকেশ্যনটো আছে বৰা সাৰ্ভিস কেকে টাৱাৰত আৰু মোৰ খুবেই ভাল লাগিছে সেইকাৰণে মই মোৰ ৰিভিউটো নিদিয়া কৰি থাকিব নোৱাৰিলা আপোনালোকে দেখাই পাই আছে মোৰ হেয়াৰ বহুত ভাল লাগিছে মানে বহুত মই এনে গুৱাহাটীত বহুত ঠাইত কৰিছো কিন্তু এইবাৰ ফাৰ্স্ট টাইম মোৰ বহুত বেছি ভাল লাগিছে আৰু বহুত স্মুথ সিল্কি আৰু আপোনালোকেতো ৰিজাল্টটো দেখাই পাইছে বৰ বেছি বক বক কৰিব দৰকাৰে নাই সো আৰু টায়াৰ কাম বহুত ভাল লাগিছে আৰু ক'ত আছে আৰু সাসি নিকেশদা তুমিও আহি যোৱা বহুত ভাল লাগিছে তোমালোকৰ কামবোৰ বহুত ভাল লাগিল থ্যাংক ইউ আৰু তাইক মই অলৰেডি চিনিও পাওঁ বহুত ভাল কাম কৰে তাই আগৰ পৰা আৰু তাইক মই নতুনকৈ লগ পাইছোঁ চ' থেংক ইউ ছ' মাছ বহুত ভাল লাগিছে মোৰ থেংক ইউ মই এতিয়া ৰিলছৰ কাৰণে ন Hey guys, my name is Gemsri Daimari. So আজি মই আহিছো thibai hair studio स' गाइस नोंथांमोना आंखौ एसामिसाव बुंनायनि गाज्रि मोननो नाङा आरोना मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना भिडिअ लागासिनोमोन नालाय बेखायनो आंखौ हारसायावनो बुंनो होबाय जेला बेखायनो बुंनांगौ जाबाय ओमफ्राय दायो नै आङो नेल एक्सटेनसनबो खालामगोन नालाय स' बेखौहाय स्टार्ट खालामसै नङा इखौ गासैयावबो गासै ओमफ्राय मोनसेयाव स्टोन होनसै खामानि मावखानाय नोंखाया मा थोरसि सुवाबा सोंलायो नामा थोरसि सुवाबानो this transition
So now fake nails ko lagay grubay na. Nagtamon naina ni mitskabay. Saya raya dini na transparent ko lagay dengar na. Manse jitu tongo sigang lagay ni ko lagay ke. Be sapsin na. Expert para mitsi na lezum to mitsia. Này ada जाबाय आरो ना आरो दंबावो खालामबावनो मैसे गोसोम सोमदों आखाइखौ जा गोबाव टाइम लाबायना ओमफ्राय जोङो नै पिज्जा ब्रेक लाबाय आरोना दसे उखैबायमोन नालाय मार साफा नुबायना नानिखौ नै खानायखौ बाङाय इदि खालामना होब्रा मार साफा नुखादों So guys, नै complete जाबाय आंना nail extension नायनो हागोन आगैया जा मोजां खालामखादो जुलि आगैया बेखौबो देखायनि देंखो खोनायोबा होननाय मेथाइखौसो गोसोखाङो आरो देंखो खोनाया नै बे आगैयानो खालामदो so thank you आगै जा मोजां खालामखादो नै मोननैखौबो डिजाइना नोंथांमोना नुखागोन नोंथांमोनाबो खालामनोबा फैबानो जाबाय Revive Hair Studio आरो माबाया लकेशना जाहैबाय केके टावारावहाय बरा सार्भिस ओमफ्राय नै जोंना फट' सेक्सन सोलिबाय स्टार्ट जाहांबायानो आरो ओमफ्राय नोंथांमोना माबोरै नुखो कमेन्ट सेक्सनाव आंनो खिथाहरलाय आं मिथिनो बिराद माने एक्साइटेड आरोना आंथ' बिराद मोजां मोनदों फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्समोन आंहा बेयावहाय रिभाइभ हेयार स्टुडिअ'आवहाय सिरियासलि गाइस आं बिराद मोजां मोनदों আপোনালোকেতো দেখাই পালে ইয়াতে হেয়াৰ কেয়াৰ আৰু লগতে নেল আৰু আমাৰ হাইড্ৰা ফেচিয়েলো কৰিব পাৰি ইয়াতে বহুতখিনি ডিফাৰেণ্ট টাইপছৰ ছাৰ্ভিচ আপোনালোকে ইয়াতে বহুত ভালকৈ পাব চ' হাইড্ৰা ফেচিয়েল যিহেতু ফেচিয়েল কৰালে কি হয় বেনিফিটছবিলাক আপোনালোকে প্ৰায়ে গমেই পায় আৰু আমাৰ ফেচটো বা আমাৰ স্কিনটো হাইড্ৰেটিং হোৱাটো বহুতেই দৰকাৰী চ' বহুতখিনি বেনিফিট পায় সেইটো কৰিলে আৰু বাকী আপোনালোকে আহিব আহি কিনে ট্ৰাই কৰি চাব কিমানখিনি ভাল ৰিজাল্ট পাব আপোনালোকে নিজেই গম পাব So नै बिराद मोजां आसुगुरखौथ' खालामना होखाबाय नै थेंक इउ आगै वेलकाम स' दायो जोङो रिभाइभ हेयार स्टुडिअ'नि अनारजोंबो फट' लागोन आरोना गासैबो ज'नो ग्रुप फट' स' आंनि खाथियाव थानाया बेनो अनारा स' আপুনি যদি বা মোৰ ভিডিঅ' চাই আছে তেন্তে থেংক ইউ ছ' মাছ ইমান বঢ়িয়া ছাৰ্ভিচ প্ৰভাইড কৰাৰ কাৰণে सो बाय बाय कहने का अभी टाइम आ गया है बाय बाय चलो आ जाओ बाय बाय फिर मिलेंगे
एन्ट्रेन्सआ बेबायदि आरोना नोंथांमोना नुबाथाय सिनायनायनि आङो लानानै होखाबाय स' रिभाइभ हेयार स्टुडिअ'आवहाय फैनो दाबाव नोंथांमोना प्रफेसनेल फेमिलि सेलन आरोना बिराद मोजां सार्भिस मोनगोन नोंथांमोना गेरेन्टि होयो आं नै मोनफैबाय जोङो मार गाजा नुदों नायनानैखौ मार जोलि नुदों मालाय मार मोजां नुखादोलै मार साइज नुखादों आङो नानिखौ गाइस आंनियालाय खानाया मार जोंदोना इस आसुगुरानो ओमफ्राय हाबा जानायाव लानाय बायदिसो नुबाय आंखौ होमबाबो जेनेबा कालारा मार मोजां आरोना नै मेरुन कालारनि लादों आङो रेड कालारबासो ब्राइडेलनि नुगौमोन ना गाइस ब्राइडेलनि बायसा नुवाखै होनना बुं मासे मोजां नुदों स' गाइस जाहा नानिनि हेयार काट खालामनायखौ माबायदि नुदों नानिखौ साइजथार नुदों ना नुवाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहर आंथ' मार साइज नुदों मार मोजां मोनदों आङो First time ang nani ko isang size nuda is din ay kay bilig din ang size nu yara. So thank you so much guys ang video ko subscribe na rin. I love you. Bye bye.